সৰু কিশোৰী নাবালক 7-8 বছৰীয়া সৰু কিশোৰীয়াজনীক দুজনী ছোৱালী ক্ৰমে আমাৰ ইয়াত মুছলিম সম্প্ৰদায়ৰ ছোৱালী এজনী আৰু বড়ো সম্প্ৰদায়ৰ ছোৱালী এজনীক তিনিটা নৰপিশাকে সিহঁতক এদিন কৰি 3 দিন ধৰ্ষণ কাৰ্য সংগঠিত কৰা বুলি ইতিমধ্যে আমি গম পাইছোঁ। Bodoland Territorial Council, Shri Pramod Boro. To do the honor, I would request General Mohit Mahendru to felicitate Shri Pramod Boro with a beautiful bouquet and a memento. I would also like to request Shri Pramod Boro to present General Mohit Mahendru a traditional Bodo Aronai. Now, let's do the honor of felicitating Srimati Nandita Garlosa, Cabinet Minister of State. And to do the honor, I would like to request General Murugesan to present a bouquet and a memento. क'क्राझाराव सासे बर' हिन्जावसा गथ' आरो सासे मुस्लिम हिन्जावसा गथ'खौ साथाम दुथांफोरा जिनाहारि खालामदों। आसरित बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे दहाय मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन बा भाइरेल जागासिनो दं दासिमबो प्रमद बर' बिथांनि मोनसे भिडिअ गोरोन्थि जाफ्लांनाय बे भिडिअनि सायाव गोबां मानसिफोरा कमेन्ट हरदों गाज्रि कमेन्ट हरदों सोरबा मोजांबो होनहरदों दा जियानो जादोला जों बेखौबो सावरायगोन आरो गोबां सुबुंफोरा आंनाव सोंहरदों नोंथांना खोमा गैया नामा होननानै आंना खोमाया नै खोमा दङ फारनैबो खोमाया दङ नाथाय नुनो नागिरा आरोना मानोना नै इ गेदेर जाबाय नालाय बेनिखायनो नुनो नागिरा दा जियानो जादोला नोंथांखौ बयखौबो बरायबाय गिबियावनो जोङो नैबेखौ सावरायगोन बेनो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमलतापुर पुलिस बाजारनि दरसे गामियाव सानै हिन्जावसा गथ'खौ उन्दै गथ'खौ साथाम दुथांफोरा 45 बेबायदि बैसोनि होनना बुंदों बिसोर साथाम दुथांफोरा सासे बर' गथ' सासे मुस्लिम गथ' बिसोरखौ जिनाहारि खालामबोदोंमोन। हमजानायफोरनि मुङानो जाहैबाय साहा गोजा टाइटेला नरेश साहा अनिल साहा आरो अक्षय साहा दा बिसोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। उनावहाय रायजोफोरा मिथिबाय पुलिसनि केस होबाय न'खरनि मानसिफोरा पुलिसनि केस होबाय आरो दा बे दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। आयेननि बायदि मा बिसोरखौ जोबथेसालियाव हरनाय जासिगोन आरो बेनि सायावनो गोबां मानसिफोरा कमेन्ट बक्सनि गेजेराव फेसबुक इउटुबफोरनि गेजेराव फासि होनांगौ होनना दाबि खालामदों नाथाय बेखौ मा खालामो बेखौ आयेनासो मिथिसिगोन आरोना बेखौ दा जों जेबो बुंदोंला नाथाय बे मोनसे ओरैबायदि खास्रि बिस्रि जाथाय जोंनि बे भारत हादराव बिदि गले जाथाया जाबाय थायो। अब्ला लोगोफोर दा बे जोबखांलायबाय जों दा सावरायगोन प्रमद बर'नि भाइरेल भिडिअ बेनि सायाव गोबां मानसिफोरानो बाथ्रा बुंहरदों खायसेया बुंदों गोरोन्थिया जाफ्लांखायो खायसेया बुंदों एफा गोरोंबा मानो गोरोन्थि जाखो आरो खायसेया बुंदों खोमा गैयामोन नामा बायदि खोथा बुंदों आरो खायसेया बुंदों बेहाय बुंनायासो भुल जादों जायबा स्पिकार बा एन्सर बिथांना बुंनाया भुल जादों होनना बुंदोंमोन नाथाय बुंनाया भुल जायाखैमोन आरो बिदिनो गोरोन्थिया जाफ्लांखायो बे नंगौ नाथाय बुंनाया भुल जायाखैमोन बुंनाया थिगैनो दंमोन बिथाङा बुंदोंमोन जायबा आर्मि जेनेरेल बेखौ आर'नाइ सोनो थाखाय बुंदोंमोन नाथाय बिथाङा गाव हारसिंसो गानना लादों बे मोनसे नाथाय बे जेबो गिदिर बाथ्रा नङा बे जाफ्लांखायो गोबां जायगाफोराव जाफ्लाङो बिदिया। Bodoland Territorial Council, Shri Pramod Boro. To do the honor, I would request General Mohit Mahendru to felicitate Shri Pramod Boro with a beautiful bouquet and a memento. I would also like to request Shri Pramod Boro to present General Mohit Mahendru a traditional Bodo Aronai. Now, let's do the honor of felicitating Srimati Nandita Garlosa, Cabinet Minister of State. And to do the honor, I would like to request General Murugesan to present a bouquet and a memento. ঘটনাটো হ'ল 7-8 বছৰীয়া সৰু কিশোৰী নাবালক 7-8 বছৰীয়া সৰু কিশোৰীয়াজনীক দুজনী ছোৱালী ক্ৰমে আমাৰ ইয়াত মুছলিম সম্প্ৰদায়ৰ ছোৱালী এজনী আৰু বড়ো সম্প্ৰদায়ৰ ছোৱালী এজনীক তিনিটা নৰপিশাকে
সিহঁতক এদিন কৰি 3 দিন ধৰ্ষণ কাৰ্য সংগঠিত কৰা বুলি ইতিমধ্যে আমি গম পাইছোঁ আৰু গম পোৱাৰ পিছত আমি চিমুলতাপুৰ আঞ্চলিকৰ আইচি ডাঙৰীয়াক আমি জনোৱাৰ পিছত আইচি ডাঙৰীয়া পুনৰ ইয়াত আৰু সংগঠিত হ'ব নোৱাৰে তাৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰ তথা আমাৰ প্ৰশাসনৰ ওচৰত তীব্ৰভাৱে আমি দাবী জনাইছোঁ হেৰুৱাই পেলাইছোঁ ভাষা হেৰুৱাই পেলোৱাৰ কাৰণটো হ'ল যে আচলতে সমাজখনক লজ্জানত কৰা ঘটনা এটা ইতিমধ্যে এই চিমুলতাপুৰ আৰক্ষী চকীৰ অন্তৰ্গত এখন গাঁৱত সংঘটিত হ'ব পাৰিছে সৰু দুজনী ছোৱালী 8-9 বছৰীয়া দুজনী ছোৱালীক 3টাকৈ নৰপিশাখে এদিন নহয় দুদিন নহয় 3 দিনকৈ ধৰ্ষণ কাৰ্যসূচী কৰা বুলি আমি ইতিমধ্যে গম পাওঁ আৰু গম পোৱাৰ পিছত এই অঞ্চলৰ ৰাইজে আমাক মাতে আৰু আমি লগালগ চিমুলতাপুৰ আৰক্ষী চকীৰ ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়াক অৱগত কৰোঁ আৰু তেখেতে কোনো ধৰণৰ পলম নকৰাকৈ খৰতকীয়াকৈ আহি ইয়াত উপস্থিত হয় উপস্থিত হোৱাৰ পিছত ছোৱালী দুজনীৰ পৰা সিহঁতে ষ্টেটমেণ্টখিনি লোৱাৰ পিছত 3টা নৰপিশাককেই ইতিমধ্যে আৰক্ষী চকীৰ ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়াগৰাকীয়ে নিজে হাতে কাৰায়ত্ব কৰিবলৈ সক্ষম হয় আৰু সেই চেগতেই মই এটা কথা ক'ম যে আচলতে ভাৰত চৰকাৰখনে কথা এটা কয় বেটি বাঁচাও বেটি পঢ়াও আচলতে এই যে শ্লোগান এটা এই শ্লোগানটোৱে জানো কোনো ধৰণৰ কাৰ্য কৰিছে এই শ্লোগানটোৱে জানো কোনো ধৰণৰ প্ৰতিফলিত হ'ব পাৰিছে আজি মণিপুৰৰ নিচিনা জেগাত হাজাৰ ৰাইজৰ সন্মুখত মহিলাসকলক উলংঘ কৰি সিহঁতক য'তে মতে ৰেড কৰাই আছে তো এনেকুৱা ধৰণৰ কাৰ্য যাতে আমাৰ এই অঞ্চলবিলাকতো যাতে নহয় যাতে হ'ব নোৱাৰে তাৰ বীজ যাতে ইয়াত ৰোপণ নহয় তাৰ বাবে আমি সদৌ অসম সংখ্যালঘু ছাত্ৰ ইউনিয়নৰ ফালৰ পৰা বিশেষভাৱে আৰক্ষী চকীক বা ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়াগৰাকীক আমি তীব্ৰভাৱে দাবী জনাইছোঁ বা কোকৰাঝাৰ আমাৰ এছপি ডাঙৰীয়াক আমি দাবী জনাইছোঁ যে এনেকুৱা ধৰণৰ দোষীক তদন্তৰ জৰিয়তে কঠোৰৰ পৰা কঠোৰ শাস্তি তথা ফাঁচীৰ নিচিনা শাস্তি সিহঁতক বিহিব লাগে তেতিয়াহে মই ভাবোঁ যে এনেকুৱা ধৰণৰ অঞ্চলত এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা পুনৰাবৃত্ত নহয় এইটোৱে আমি সদৌ অসম সংখ্যালঘু ছাত্ৰ ইউনিয়নৰ ফালৰ পৰা তীব্ৰভাৱে দাবী জনাইছোঁ ओंखायनो जोंनि गेजेराव मोजां लिडार दङ जेरै एबसुनि बारग' आफादगिरि उरखावगोरा ब्रह्म बिथांनि फिसाजोआ देग्लाय बर' बिजोङाव फरायनानै मा होनो मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोनबाय आरो गोबां जोंहा इन्जिनियार दङ डक्टर जाबाय जोंहा गोबां APSC जाबाय जोंहा सरन नार्जारी बिथाङा आवगाय बर' मिडियाम फरायनानैनो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनखौ पास जाबाय दा ओंखायनो जोङो जाय मानसिफ्रा माहारियारि लिडाराव बिबान लानानै गावनि फिसाखौ बर' मिडियामाव सोआखै न'खराव बिथांना बर'नि राव हारिमुखौ रैखाथि होनाय बा फोथांनानै दोननायनि बे हारिमुवा जुदि गैयाब्ला थाथों बिथांमोना जि खालामथों नाथाय जोंनि जेनेरेशना कनसेप्टआ क्लियार जानो नांगौ जाय गेदेमाफोरा जोङो बिजों होलांबाय बे बिजोंखौ जों फोथांनानै दोननो नांगोन जोंहा गोबां दैदेनगिरिफोर दङमोन जोङो बजेन्द्र कुमार सारखौ जों मानिनो नांगोन उरखावग्रा ब्रह्मखौ जों मानिनांगोन बिजोंनि खेथ्रआव सानसुमा खुंगुरखौ जों मानिनो नांगोन आरो गोबां जोंहा थुनलाइ आफादनि आरो बर'नि माखासे दैदेनगिरिफोर दं जाय गोसो सिङावबो बर' बिजोंखौ माने थांनानै थाजानायखौ लुबैयो दा ओंखायनो जों दा आथिखालनि जेनेरेशनफ्रा बे कनसेप्टआ रं कनसेप्ट दैदेनगिरिफोरानो सोआखै ओंखायनो जोंबो सोआ बे रं कनसेप्ट